News 24 बड'लेण्डनि थाखाय जोंनि बियाबनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे फैबाय थानाय बोसोर गोदान आरो मागो दमासिनि नोंथांनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो सिबिसुला बाथौसा रायजो राजानि आंनि गोरबोनि हामलायनाय आरजनि गेजेरजों दिनै जोंहा जोंनि पानेरि बिया बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जुथुमा नैथि बोसोरसालिया जुथुमानि गिबि साननि गिबि हाबाफारि बियो दिनै समबार 30 डिसेम्बर 2019 आरो लोगोसेनो गाबोनबो 31 डिसेम्बर 2019 मायथाइसिम साननैनि हाबाफारि लानानै जों बे बोसोरसालिया जुथुमाखौ खुंनाय जादों। बिदिनो जोङो बोसोरफ्रोमबो डिसेम्बर दानाव देग्लायबो 2019 मायथाइयाव जोंनि बे बोसोरसालिया जुथुमाखौ 4 नं पानेरि बिफानदा गामियाव साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। आसा खालामदों बे खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो मुलुगनां
खालामनायाव फेहेरनायाव फोगोमनायाव फोसावनायाव जोंबो फेरलेबसे फोसाबनाय अबदानखौ होलांनो हागोन एबा जोंबो आवगायलांफानो हागोन बोराइ बाथौनि सेराव सुंग्रिहरनानै आसा खालामनाय थाबाय। गोबां आरो माखासे फोसाबजानायनि थाखाय बिनि सिबिनायनि खान्थि फालिनायनि खान्थि बेबायदिनो बायदि बायदि बिथिंनि जिथु बेबस्था बे बेबस्थाफोरा दिनै सोलाय सोल' एबा परिबर्तन जानो लादों आरो बे रोखोम सोलाय सोल' बा परिबर्तन जिथु फोसाबनायनि थाखाय फैनायलाय दिनै जोंनि धोरोमनि बेलायाव जों बयबो मिथिदों बाथौ धोरोमा सिगांनि बायदि बियो दिनैनि बे समाव बे रोखोम नंलिया। बियो बे धोरोमा गोबां गोसारबाय आरो गोबां जौगानो थाखाय बियो खाबु नागिरगासिनो दं। दा बेफोरो गासैबो फोसाबनायनि थाखाय जादों होननानै जोङो बुंनो हायो। मानो होनोब्ला फोसाबनायनि उनाव परिबर्तन फैयो, सोलायनाय। बाथौ धोरोमखौ जों नायबिजिरनो गोनां दङ। दा बेवहाय आङो बाथौ धोरोमखौ समनि सोरखियाव बाथौ धोरोम बे बिथिङाव आङो नायबिजिरनो नाजादों। आङो मुगा हिसाबै बाथौ धोरोमखौ एसे रानदों। दा बेवहाय आङो गिबि मुगा जायखौ जोङो सैथो जुग होननानै बुङो। दा जों बयबो मिथिखागौ अबंगसे आफा बोराइ बाथौआ बे बिलाद लाथाखौ सोरजिनायनि उनावनो जों बर' माहारिनो बाथौ धोरोमखौ हरखादोंमोन। दा बिनि सिगांनो जों बयबो मिथिगौ जे जोंनि जि 20 मोन्थोर आवरायनाय बियो अबंगसे आफा बोराइ बाथौआ बे जोंनि 20 मोन्थोर आवरायनायनि गेजेरजोंनो बे बिश्व ब्रह्माण्डखौ जिब जिबि गासै बिथिंखौ सोरजिनाय बे हाबाफारिखौ खालामदोंमोन। दा बेवहाय जोङो जोंनि 20 मोन्थोरखौ जों बयबो मिथिखागौ। जोङो आहम ओं रिं क्लिं फट से बेखौ आवरायदों। आहम होननाय लोगो लोगो जों मिथियो आहम हाम फाहाम माने दागिरि सोरजिगिरि अबंगसे आफा बोराइ बाथौआ गावखौनो बे बिश्व ब्रह्माण्डखौ दानायनि बाथ्राखौ बे आहम सोदोबनि गेजेरजोंनो गाव सोरजिनायनि बाथ्राखौ मख'लांदों। बिनि उनावनो ओं सोदोबखौ आवरायनानै अबंगसे आफा बोराइ बाथौआ बे लाथिखमाखौ सोरजिदों आरो बिनि उनावनो रिं सोदोबखौ आवरायनानै गावनि सोरजिलु गोहोजों लाव लाव गेसारि मुवाखौ सोरजिदों आरो बे सोरजिनाय लोगो लोगोनो बे ओंखारलांनाय लोगो लोगोनो ओं सोदोबजों रिं सोदोबजों ओंखारलांनाय लोगो लोगोनो बियो
बे लाथिख'मायाव गिदिंनानै साखा बायदि बिराद गोख्रै गिदिंलांबाय थादों आरो बे लाव लाव गेसारि मुवा गावनानै बाहागो जालांबाय थादों माखासे बाहागो आरो बेफोरबो बे माने लाथिख'मायाव गिदिंदों आरो बे गिदिंबाय थानायावनो अरखि बायदि बेरफ्रावलांबाय थादों बे गिबि अबंगसे आफा बोराइ बाथौनि खुगानिफ्राय जि बोसोनजों ओंखारनाय बे गेसारि मुवायानो जाबाय सान आरो बे साननिफ्रायनो गावस्रालांनानै गुबुन गुबुन ग्रहसाफोरा बाय हाजार हाथरखि हालाफ्रा सोरजिजादों आरो बेनिफ्रायनो अबंगसे आफा बोराइ बाथौआ बे ग्रहफोरनि गेजेराव बुहुमखौ सायख'नानै लादों जिब जिबि सोरजिनो थाखाय दा बिनि उनावनो अबंगसे आफा बोराइ बाथौआ गुबुन गुबुन ग्रह दंमोनब्लाबो मा खालामदों गुबुन गुबुन ग्रहफोरनि गेजेराव बुहुमखौ सायख'नानै लादों आरो बे बुहुमखौ सायख'ना लानानैनो बुहुमखौ फिन बुहुमाव सोरजिलु खामानिखौ मावनो थाखाय रिं सोदोबनि उनाव बेवहाय बार दैथायहरनो थाखाय गेसारि मुवा जिब जिबि थांना थानांगौब्ला गेसारि मुवा नांगौ जायो बेखायनो क्लिं सोदोबखौ आवरायनानै बुहुमाव बेखौ दैथायहरदों दा बिनि उनावनो अबंगसे आफा बोराइ बाथौआ बे गेसारि माने मुवाखौ बुहुमाव दैथायहरनायनि उनावनो बुहुमा बे समाव गुदुं महराव दंमोन आरो बुहुमखौ गुसु खालामनो थाखाय अबंगसे आफा बोराइ बाथौआ फिन मोनसे मोनथिना आवरायबावदों बेनो जाबाय फोट फोट सोदोबजों जेसेबां हायो बे बुहुम बिखायाव दै हगार हरदों दा दै हरनायावनो मा जाबाय जे बुहुमा दैनि सिङाव थ्रोब थाबाय दा सोरजिनाय खामानिखौ मावनो हाया बेखायनो अबंगसे आफा बोराइ बाथौआ मा खालामबाय दैखौ मोनथाम महराव दोनफिनबावबाय बे जाबाय मा गेसारि मुवा लाव लाव आरो गथा महराव दा जुदि माने दैखौ बे मोनथाम महराव दोनामोनब्ला बुहुमा दैनिफ्राय माने गोजौआव फैनाय नङामोन जेब्ला अबंगसे आफा बोराइ बाथौआ दैखौ गेसारि आरो गथा महर लाव लाव महराव दोननाय लोगो लोगो माखासेया जोमै महरै अख्राङाव गोजावनानै थाबाय माखासेया गथा महरै बरफ महरै थाबाय बिदि थानायनि उनावसो बुहुमा जाखांफैबाय दा बिनि उनावनो लास्ट सोदोबा जादों मा से सोदोबा जों बेखौ बयबो मिथिखागौ मोनसे गुदुं मुवायाव दै लुयोब्ला मा सोदोब जायो से सोदोबा जायो बिदिनो जेब्ला बुहुमा गुदुं लाव लाव महराव दंमोन अबंगसे आफा बोराइ बाथौआ जेब्ला बेहाय दै हगार हरबाय दैया बे गुदुं मुवायाव नांहैनाय लोगो लोगोनो से सोदोबा जादोंमोन आरो बुहुमा गथा गुसु महर मोननानै माने दैनिफ्राय गोजौआव दावखोदोंमोन दा बिनि उनावसो अबंगसे आफा बोराइ बाथौआ सोरजिनाय खामानिखौ मावदों दा बिदिब्ला जोंनि बे 20 मोन्थोरावनो गासै बाथ्राया हाबनानै दङ आहम ओं रिं क्लिं फट से